मैया 9टानिफ्राय 2टा 2:30नि गेजेराव माने सोरबा सिनाय मोनै दुथां मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै माने दरजानि ताला सिफायनानै नोगोद माने 60,000 रां आरो बिदिनो हिन्जावनि आरो गथ' गथायनि गहेनाफोर खावनानै लांदों। आंनि साननाय मथेबाथ' जिहेतु सानावनो खालामनाय हिसाबै जोंनि ओनसोलनिनो जागोन, जोंनि खाथिनिनो जानांगौ आंनि साननाय हिसाबैबा। मानो होनबा जाय सुबुङा इमान साहस खालामनानै साननि समावनो मावनो हादों जिहेतु बिथांमोना निस्सय जोंनि खाथिनि जागोन। मानो होनबा टटेलि आंनि टाइम टेबोल गासैखौबो मिथिनाय सुबुङासो बेखिना खामानिखौ मावनो हागोन आं सानो। मैया खैथासो समाव जादों? मैया आङो फुङावथ' ओरैनो 5टासो बाजियावनो थांनाय जायो दुखानाव। ओमफ्राय आंना बिसिया 7:30 8टा बेबायदिनि गेजेराव थाङो। ओमफ्राय बे समावथ' मैया बाजारबो दंमोन नालाय, ओमफ्राय बिदि फैनाय जायाखैसै न'आव। ओमफ्राय गथ'खौ जिथिया आङो स्कुलनिफ्राय लानानै फैबाय, दखाननिफ्राय थांनानै दखाननिफ्राय स्कुलनिफ्राय लानानै फैदों आङो 2:30 3टासोआव न'आव सफैदों। न'आव सफैना नायो जे रुमखौ ताला खुलिनो नागिरबा तालाया गैला, मोननैबो देखाजोबनायमोन आरो। ओमफ्राय न' सिङावहाय हाबना नायोबा न'नि बे सुरकेसखौ खुलिनानै गासिबो माने जि जोम माल माथा गासिबो बाहेरायाव गारस्राजोबनाय